मोनसे समनि टिपकाइ दख'रा एबसुनि गोख्रों दैदेनगिरि बै समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायाव मैखोम बाहागो लाबोनाय आरो आथिखालावबो फरायसा आफादजों लोगोसे टिपकाइ ओनसोलनि बर' थुनलाइ आफाद, बर' समाज आफाद बायदि माहारि आफादफोरजों अरायसम हाबा मावफाग्रा रांगामाटि समबाय समिति लिमिटेडनि आथिखालनि मासिगिरि एबा चेयारमेन मुस्रि बिरेन्द्र ब्रह्मआ थांनाय माखासे दाननिफ्राय गोब्राब बेरामजों नाख्रेबजानायनि उनाव गोबां फाहामथाय होदोंमोनब्लाबो 7 नभेम्बर खालि मोनानि 4 रिंगासो समाव गावनि न'आवनो अराय समनि थाखाय जोबथा हां बोयो। थैनाय समसिमाव बिथांनि बैसोआ 49 बोसोर जाबायमोन। बेनिनो दिनै 16 नभेम्बर सानखालि बिथां रुंसारि निरेन्द्र ब्रह्मनि सारादुखौ बिथांनि आंगो गामि टिपकाइ बन्दरनि गावनि न'आवनो होनाय जायो। मख'नो गोनांदि बिथांखौ गोसोखांथि महरै टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादा रुंसारि निरेन्द्र ब्रह्मनि मुङाव गांसे गोसोखांथि बिजाब दिहुननायखौ दिनै सारादुजों लोगोसे बेखेवनानै होयो। बे बिजाबखौ बेखेवनानै होयो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि जनिल कुमार ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो बारग' एमसिएलए जतीन्द्रनाथ ब्रह्मजों लोगोसे पट बटजरा इउ पिपल राजखान्थि हान्जानि TCLCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि लोगोसे गोबां साननो हनो गोरों बिथांमोनहा। बड'सा बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दा बेनि गेजेरजों आङो मोनसे जोंनि टिपकाइ गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै मोनसे फोसावहरनो नागिरदों जे जोंनि टिपकाइ ओनसोलनि सासे समाज सिबियारि मोनसे समनि बर' फरायसा आफादनि टिपकाइ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि मानगोनां निरेन्द्र ब्रह्म बिथाङा थांनाय 10 साननि आगोल जे रुंसारि जानानै थांबाय। दा बिथांनि जे हाबा मावनाय जे हिस्ट्रि जारिमिन, बे जारिमिनखौ जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे अरायसम जोरनानै थानाय बायदि जोङो मोनसे राहा लामा लादों। बे राहा लामाखौ नोजोर बोनानैनो जोङो बिथांनि मुङाव गांसे बिजाब दिहुनदों। आरो बेल' नङा, जोङो टिपकाइ ओनसोलाव थानाय जायफोर बिबानगिरि बा समाज सिबियारि बिथांमोनहा गाव गावनि मोजां समखौ बावसोमनानै समाजनि एबा हारिनि जाथिनि खामानि मावलांबाय, बे बिथांमोननि जिउ जारिमिना जाहाथे जोंनि गेजेराव गोजों जोंनानै थायो, बे उद्देश्यजों जोङो बिथांमोननि मुङाव माने बिजाब दिहुननाय हाबाफारिखौ जों थांनाय 2 बोसोरनि आवगायनिफ्रायनो जों जागायजेनबोदों आरो जोङो जागायलांबाय थागोन। जोंनि ओनसोलाव जायखि बिथांमोनहा माने समाजनि बा हारिनि जाथिनि मावनानै जिउ गोमालाङा मानो, बिथांमोननि मुङाव जों बिजाब दिहुननानै बिथांमोननि जारिमिनखौ जों बुथुमनानै दोनगोन आरो बिथांमोननि साफ्रोमनिखौबो जों बुथुमै मोनसे समाव मोनसे बिनि बैनि ज' खालामनानै मोनसे गेवलां बिजाब जों दिहुननायनि जों थांखि लादों। जाहाथे इयुन जोलैनि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा एबा सिख्लाफोरा बै समनि सोमावसारनायाव बाहागो लानाय, बै समनि जाथिनि हारिनि नांनाय बेफोर खामानि मावलांनायफोरखौ इयुन जोलैफ्रा मोनथिनो मोनो। जों बे उद्देश्ययैनो जोङो बे थांखिखौ लानाय जादों। बिथां गेदेमानि जिउ जारिमिननि सोमोन्दै सुंद'यै बुंनो हागोन ना? बिथाङा मा मावो? बिथां गेदेमानि जिउ जारिमिन होननानै बुङोब्ला बिथाङा टिपकाइ ओनसोलनि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। मोनसे समाव बियो फरायसा आफादनि गोख्रों बिबान लानानै बड'लेण्ड सोमावसारनाय हाबाफारियावबो गोख्रों बिबान लानानै बाहागो लाबोदोंमोन आरो जोंनि ओनसोलनि जाथिखौ मोजां मोननाय मोनफ्रोमबो हाबा हुखायावनो बिथाङा बाहागो लायोमोन आरो जाथिखौ दैदेननाय, हारिखौ दैदेननायाव बिथाङा अरायबो गोख्रों बाहागो लाग्रा सासे मैखोम सुबुंमोन। थैनाय समसिमाव बिथाङा माखासे राजनितिक दोलोआवबो थानानै गोख्रों बिबान लानानै प्राइमारिनि आफादगिरिनि बिबान लानानै मावबोदोंमोन। थैनाय समसिमावबो बिथाङा राजनितिक हान्जायाव दंमोन आरो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि बिथाङा मावबोदोंमोन। थांनाय 2016 सननिफ्रायनो 2016 सननिफ्रायनो बिथाङा राङामाटि समबाय समितिनि चेयारमेननि बिबान लानानै मोजाङै मोजां सामलायबोदोंमोन। सामलायबोबाय थानाय समावनो नैबे 2023 सनाव अबथिरा गावनि देहायारि नोरजियानि देहायारि हालोदाव बियो गावनि जिउखौ अरायसम गावनि फिसा 3 आरो बिदा फंबाय जाथि खुरमा बाय बाहागिखौ नागारनानै बियो अराय समनि थाखाय जोंखौ नागारनानै रुंसारि जालांबाय। दा जोङो बिजाब लिरनायनि उद्देश्यआ बेनो, जाहाथे बिथां गेदेरमानि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हाथों आरो बिथांनि हाबा मावनाय, जाथिनि खामानि मावनाय, बियो अराय सम जारिमिना
बिथांनि जारिमिना मोनसे जारिमिन गोजों हाथरखि बायदि जोंनानै थाथों होननानै जों आसा खालामो। थेंक इउ सार। ब्रह्मनि सारादुखौ जों दिनै दुखुजों फालिबाय। निरेन्द्रनाथ ब्रह्म होननाय सासे गथ'आ मोनसे समाव आंनिनो सात्रमोन आरो बे गथ'आ सात्र समनिफ्रायनो जन सेबायाव बारसोमनाय गथ', जिउ दान होनानै बहुद समाजनि खामानिबो मावबोदों गैयाल'ना। बिथाङा सागरखोला ध्यान चन्द्र ब्रह्मनि फिसाला, थामथि फिसालामोन आरो बियो फरायनायावबो जोबोद मोजां गथ'मोन आरो जेरैबो आखा फाखा, जेरैबो बारग'सारनाय गथ'खामोन। उन्दैनिफ्रायनो नुबोनाय जादोंमोन आरो बे गथ'आ दिनै इसोरनि जिनाखि लीला खेला, बे लीला खेलाखौ बारग'नो हायैयाव बिथाङा जिउ गोमानांबाय। बेनि थाखाय समाव रायजो राजाखौ लानानै जों बिथांनि जिउ जारिमिनखौ जोबोद दुखुजों घटना। बिथाङाबो थिबखाय आन्चलिक एबसुनि नेट नम्बर दैदेनगिरिमोन। बायदिसिना बिबान लानानै बिथाङा बे समाव आन्दलन, बहुद आन्दलन समावनो बिथाङा बर' हारिनि खामानि, बर' हारिनि आन्दलनाव बे बारसोमदोंमोन। बे निरेन ब्रह्मआ दिनै खम बैसोआवनो गोमालांनायखाय बिथांनिसिम दुखु आं फोरमायदों। इसोरा बिथांखौ सोरगोआव लाहैथों बेखौ बुंजोबबाय। आरो एबसुनिल' नङा, बिथाङा बे समाव थिफायाव गिदिर गिदिर सभा समिति जालांदों। ट्राइबेल संघनि रुफालि जयन्ति जालांदों आरो बेनिफ्राय बेवहाय साहित्य सभा जालांदों, सेन्ट्रेल साहित्य सभा आरो डिस्ट्रिक्ट एबसुनिबो बेवहाय कनफारेन्स जालांदों। बायदिसिना साखियाला, बर' साखियाला आफादनि प्रथम बेवहाय माबा जादों जेरावहाय कनफारेन्स। बे कनफारेन्सआवबो बिथाङा दायित्व लादों, साहित्य सभायावबो दायित्व लाबोदों आरो बेनिफ्राय ट्राइबेल संघनि रुफालि जयन्ति 2000 मायथाइ बे समावबो बिथाङा दायित्व लानानै बिराद खामानि मावबोदों। बेनि अनगायैबो बिथाङा बर' साहित्य सभानि आन्चलिक अफिस आरो जोंनि पर्बतजरानि मोनसे पर्बतजरा डिस्ट्रिक्टनि माबायाव बिथाङा अहरह मावबोनाय रेकर्ड दङ। बिथाङा मालाय बायदि बिबान लुबैया, खिन्थु बिथांनि मावनाय दांनायखौ नुनानैनो रायजो राजाफ्रा बिथांनो गोबां बिबान होबोदों। बे बिबानफोरखौ बिथाङा सोरखिनानै दिनैहाय जोंनि गेजेराव, बर' जाथिनि गेजेराव जोंनि समाजखौ दैखांनो थाखाय, समाजखौ फोजाखांनो थाखाय बिथाङा जिउ दान होनानै बिथाङा गियाल'ना गोबां हाबा मावनानै दिन्थिलांदों। खम समनि गेजेरावनो बिथाङा जिउ गोमानायखाय जों बिथांनिसिम दुखु फोरमायो। बिथां बायदिनो बे जोंनि गेजेराव जेनाखि जों हाग्राबारिनिफ्राय बेबायदि मावथि ओंखारदों, पर्बतजरानिफ्राय बेबायदिनो गोबां जायगायाव जोंनि बर'फोरनि गेजेराव मोजां मोजां मावथिफोर दङ। बे मावथिफोरनि दारैनो बर' हारिया जौगागासिनो दं आरो जोंनिफ्रायबो निरेन बायदि सासे मावथि जोङो मोनबावगोन, जों बेखौ सानदों। आरो बिथाङा बिराद मोजां मोनसे सदिसरनि मानसि, खुनु दावराव दावसि गैया, नंगौ खोथाफोरखौ बे फ्राद फ्राद बुङोमोन। राव सोरबा गाज्रि मोननाय मोजां मोननाय बेजों खोथा गैयामोन। बिथाङा सैथोजों लामाजों थाबायनानै अरायसम समाजनि हाबा मावलांनायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा बिथांखौ अरायसम बावनो हानाय नङा आरो निरेन ब्रह्मआ अरायसम जिउ गोलावै इसोरनि खाथियाव थांनानै थाहैगोन, बेखौनो हांख्रायो आं। आरो बिथांनि जिउ जारिमिनजों मोनसे सोमोन्दो गोनां मोनसे दिनैहाय बिजाब बेखेवबाय, मा बुंगोन बे समाव? नोंनि आखाइजोंनो बेखेवना होबाय। आंनि आखाइजों बेखेवनो मोननायनि थाखाय आङो जोबोद देरगानाय मोनदों। खारन एसे गिदिर मानसि, एसेबां समाज प्रिय मानसि, समाजनि मावथि मानसिखौ जोंनि बे जायगायाव आं बायदि गोबां मानसिफोर दङ, गोरों गोराफोर दङ। बे गोरों गोराफोरखौ लेंहरा जासे आंखौ लेंहरनानै बेखेवहोदों आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै आङो सारा पर्बतजरानि रायजो राजाफोरनि सिगाङाव दहाय बुंखांबाय आरो बेबायदिनो नोंथांमोननि सिगाङावबो बुंनानै आं फोसावनाय जाबाय। थेंक इउ सार।